हाथायाबो बायलाखानाय बेना हेलौ लोगोफोर नै खामानि मावनानै एखे मेंख्ल' मेंब्रां जाबाय जायब्रें जायथेंनो नै दायो खामानिया मावदों जाहैबाय गय गायदों नै बिराद बुरजा गायबाय नै सान्थिफारा गामियावहाय गायनाय जादों बे गयखौहाय देनांहाय बे थाइबा लांफैबानो जाबाय नोंथांमोना दा बे गय गायनायनिनो आं एसे गुसुं ब्लग भिडिअखौ बेखौ लानानै फैबाय जायफ्रा मोजां मोनो नायबानो जाबाय भिडिअखौ आरो जायफ्रा मोजां मोना बिथांमोना डाइरेक्ट बेक थांफिनबानो जाबाय आरो जबरदस्ति नङा लोगोफोर दा नै लोगोफोर दायो गय गायगासिनो नोंथांमोना नायलां आं एसे देखायनि मालिकआ सोर आरो थांखिया मा दं बेहा बे गयखौ लानानै आं बेखौ नोंथांमोननो एसे देखायनि हाजिराफ्राबो बिराद बुरजा साबेसे दङ दायो भिडिअनि गेजेरजों आं देखायनोसै आरो नै गायगासिनो बेयाव हाखर जावग्रा ग्रुप बिसोरो बेनिफ्राय ओरै नै गय गायगासिनो नै ओरै लागाव जाय फाराफारि थारमाने आंहा ब्लग खालामफ्लि आंहा एसे गदों आरोना नै लोगोफोर नै बिराद बुरजाखा मालिकआ नै बेनो बे गयखौ गायनानै मा थांखि दं मा थांखि लादों आयंनाव सोंनोसां आयंआलाय बे गयनि फिथाइजों मा खालामगोन मा थांखि दं गयखौ गायनानै संसार जानायावहाय एसे संसार जानायाव मोजां खुंलांनो हानाय बायदि न'खरखौ मोजाङै दैदेनलांनो हानाय बायदि बेनो आरोखि आंनि थांखिया थारमाने मानसिया बोरायबायबो नालाय बोराय देहा जायोब्ला एसेब्लाबो आरामखौ जानो लुबैयो ने आयं बेनिखायनो दा बेखौ भबिष्यतनि थाखाय इयुननि थाखाय गायनानै लाखाबाय आरो ने बेनो रायजोफोर नोंथांमोनाबो गायनानै लाबानो जाबाय आरो गय गायनाया खहा नङा लाबसो नै बायला बाया दांगासिनो जेरै बायला बेना हाथायाबो बायला देखायनां एसे ओइ एसे गिदिंनाय हेलौ गाइस बोरै हाथायाबो बायलाखानाय बेना बोरै ब्लगाव जानांगौ जाखो नायदोरा नै हाथाया बिराद इन्टारेस्टिं बेना नै बेह्राफ्रा खावगासिनो नोगोद बुरजाखा हाजिरा लागावगासिनो नै सोरबोजों ओइ नै अलसिया जिरायनानै थाखायो हनै नुखाबाय दा लोगोफोर हनै अलसियाफोरखौ सिनायखायो अलसियाफ्रा माने जिरायखायो जाय मावग्राफोर बिसोर मावगासिनोखा नै फुरा गायजोब्बाय नै ओरै 15 बिगासो जागोन नै बै दंफां गिदिर नुहुरनायनिफ्रायनो ओरै दंजोबो ओरै गासिबो बे नै ओरै नै गय फुलिया बेयाव दङ बिराद बुरजा दं गय फुलिया नायलांबाय था लोगोफोर नै आं मेंख्लाबाबो देखायगासिनो नोंथांमोननो जाहाथे नोंथांमोनाबो बेबायदि सोलोङो गायनानै लानो थाखाय इयुननि थाखाय बेनि थाखाय दा देखायगासिनो नै बिथिं गायगासिनो माने गायखांबाय आरो बिथिंजाय दायो फुलिखौ देखायनां ओरैजाय नै बिगोमाया बेनो आयं हिन्जावा बिसिनिनो आरो बोरायबाय बुरैबाय बेस्राफोर नै बैयो फिसौ नै बिसिनिनो गया नै बेनो नै गय फुलिया बिराद बुरजा दंमोन आरोना बिथांनावहाय दा नै बिनिफ्राय जावखु लानानै थांजोब्बाय आरो नै बिनिफ्राय बैनिफ्राय लानानै ओरै जावखुबोजोब्बाय दा बे दंजोबबावो आरो ओरै दंजोबबावो बियो ओरैजाय फिसा दङ नैबे गायजोबजाबावो आरो बेखैजाय खालि दङ नै बेखै गायबावसिगोन माने दिनै हास्लाबला आरो न'आ बेनो नै मालाय फुल वाल बेखौ दाख्लायगासिनो दंबायो बे न'आ कमप्लिट जागोन बानायगासिनो आरो दा नै बिथिंजाय गायजोबगोन आरो ना लोगोफोरनि ओरैजाय बिराद गिदिर बागान खालामदों आरो जोंना आयंआ नै बिराद गिदिर आरो बे जायगाया चिरां डिस्ट्रिक्टनि ओरै खुंग्रिं एरिया सान्थिफारा गामि होनो बेयावहाय आरोना अब्ला लोगोफोर जोंना हाजिरायाबो जोब्बाय डिउटिया 4टासिमल' मावखायो नालाय दायो जोब्बाय आङो बे गुसुं ब्लगखौनो लानानै फैबाय आरो थारमाने जोंनि गय गायनायखौ देखायनो थाखाय आरो दा लोगोफोर आंनि गुसुं ब्लग भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनो सानबाय
नोंथांमोना फिसा खामानिल' मावना गालांदो अननानै बे भिडिअखौ लाइक खालामना गालांदो आरो अब्ला लोगोफोर भिडिअआ बेखिनियानो नोंथांमोनाबो जाहाथे बे भिडिअनि गेजेरजों खामानि मावनायाव आगान बारायगोन होननानै आसा थाबाय आरो नोंथांमोन बयनिसिमबो गोजोन्थों।